भिडिअखौ बयबो लाइक खालाम ओमफ्राय बयबो जोबजासिम नायलां नाखौ एवग्रोबाय नै लोगोफोर मैथाखौ होबाय लोगोफोर मैथाखौ थुग्लिया लोगोफोर आं माबायैनो जागोन एसे गांलाबैनो जागोन गोथाव मोनथारो आं गांलाबै जानो मैथाया जाबाय नाखौ हरसै दै एसे हरसै जा गोथाव जागोन बे नाया
एसे खोबसां मोननायनि Boriya जाबाय ओंख्रिया बानलु गोथांबो खाबाय नै लोगोफोर बानलु गोथां न'नि लोगोफोर नै आंना मैथा ओंख्रिया जि मोजां मोनबाय नायदो जानोसै आं एबार बानलु बाथोन सिफ्लेनोसै दायो लोगोफोर नै लोगोफोर आङो खानाय लोबदोंमोन ना बेनिखायनो बेखौ माबादोंमोन आङो राननायनि ओमफ्राय दायो बखनसै माने ओंखाम जानाय टाइमाव माबाबाथाय ओरैनो जाबाथाय दा नोंथांमोनाबो रायगोन आंखौ बेनिखायनो खानायखौ बखबाय आं माने एसे रानबायबो आरो ओंखाम जानाय टाइमाव हामाना खर' खाख्लोबनो बेनिखायनो खानायखौ बोखारबाय ओमफ्राय लोगोफोर भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला बयबो आंनिखौ लाइक खालाम ओमफ्राय बयबो भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय दे लोगोफोर बयबो आखाइखौ एसे सुनानै लाबाय आङो खानाय नांदोंना बेनिखायनो ओमफ्राय आङो बानलु बाथोनखौ सिफ्लेनोसै बानलु बाथोनाथ' न'निसो माने बानलु गोसोम गोसोम गायदोंमोन ना जोंहा दाख्लै एसे सिगाङाव दैज्लाङाव फाननो होननानै बेखौनो एसे थाइफा थाइनै थाइनायखाय खाबाय आं ओमफ्राय सामब्राम गुफुरजों मैथाजों सुरोबसै बेबायदि सान्दुं गोसायाव माने गोथाव मोनो आरोना सान्दुंआथ' ओरैबायदि गोसाखा बेबायदि टाइमाव गोखै जानो मोजां मोनो बेनिखायनो आंबो मैथा ओंख्रिखौनो माने एसे लाव लाव बिदि खालामनानै सुरोबसै होननानै ना गोरान सान्दांगा नाजों संबाय आरो लोगोफोर ओमफ्राय भिडिअखौ बयबो लाइक खालाम ओमफ्राय बयबो जोबजासिम नायलां दे ओमफ्राय लायराय नै बानलु बाथोनाबो सिफ्लेखांबाय आङो दायो जानोसै दे लोगोफोर गोसा बानलुआ थिगसे अबेबा थाइसेया माने अबेबा जातनिया गोसोमबो दङ गुफुरबो दं गोथांबो दंना मोननैनि गेजेराव लुगैथारबाय खैसिब ओमफ्राय बे ना सान्दांगा जि गोथाव लोगोफोर सामब्राम गुफुर होदोंमोन आं सिफ्रुनानै गोथावानो अबार मैथा ओंख्रिनि गोखैजों सान्दुं गोसायाव जानायजों खहाब्रेजोब्बाय आं बानलुआ
진짜 고타워. Không ghi lạ. 싹 끓여서 발레 그걸. 바이바이. 바이바이.